बैसागो मोसामु दामजु आरो मेथाइनि मावबादाया मोजाङै मोजां जोब्बाय। बेरगाव, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जथायै बानजायनायाव बैसागो मेथाइ मोसानाय, दामजु आरो गाननाय जोमनाय खसाबनि सायाव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय मावबादाया दिनै मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बेरगाव हारिमु भवनाव बेरगाव जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि सुख्राम बर'नि आफाद सामब्रानियाव खुंनाय गेवलां मेलाव दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि भिजुएल नेलसन दैमारि, आखान्थि आफादगिरि नरेन बर', बेरगाव एबसुनि आफादगिरि नगेन बर', खाग्राबारि एबसुनि आफादगिरि रमेश चन्द्र बर', तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरिमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिमोना बाहागो लायो। मख'जायोदि बे सानबानि मावबादायाव गासै सा 60निबो बांसिन मोसाखावरिफ्रा बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानिफ्राय प्रफुल्ल बर'नि सुंद' फोरमायथि NBNN निउज। नङा, बे जाबाय बर' हारिनि सुबुं सोदोमस्रिनि मोनसे नेरसोन आरो बे नेरसोनखौ लाखिनो थाखाय दायो बर'नि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बैसागो बोथोर सफैनाय लोगो लोगो बैसागुखौ मोनसे खहाब गोनां एबा मोनसे बेन्दोंजों एबा मोनसे डिसिप्लिन एबा सिरिबाङै जाहाथे मोसानो हायो बेखौ नोजोर होनानै नैबेयाव दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव मोनसे सानबानि हाबाफारि जोंनियाव मोनसे मावबादा खुंनाय जादोंमोन आरो बे मावबादायाव जों नुदों उदालगुरि जिल्ला, बेरगाव जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आवगायबोदों। दा फोथावनाय दङ जे दैमा दैसाया बोहैलाङो जेरै लैथो नागिरनानै सेंग्रा सिख्लाया ओंखारबोयो रंजानाय थिलि नागिरनानै आरो बेखौनो जोङो नैबे समाव केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो लुबैदों। नैबेयाव माखासे बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दायो बैसागो बोथोर सफैनाय लोगो लोगो बिथांमोना गावसोरनि गाननाय जोमनायजों लोगोसे बर'नि हारिनि सोदोमस्रिखौ दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। नैबे समाव थोंजोङै सासे बिनानाव दङ, बिनि बिनानावनिफ्राय गिबियावनो मिथिनो नागिरगोन जे NNनिफ्राय बरायनाय थाबाय। दानियाव जिहेतु सानबानि हाबाफारि जाबाय, मावबादा जाबाय, बे मा सोलोंखो? जोङो बेहाय सानबानि मावबादायाव बैसागो मोसानाया माबादि मोसायो बिनि सायाव सार मेडाममोननिफ्राय जोबोदै मोजाङै सोलोंनानै लाबाय आरो बेखौ सोलोंनानै जोबोद गोजोननाय थाबाय। जों नुदों सिगाङाव बर'नि जे बैसागो मोसानायमोन बे मोसानायफ्रा दायो खोब सिरिबां नङामोन। देग्लाय नोंथांमोना जिहेतु नाजादों बे सिरिबां माबायदि खालामनाय जादों? बेहाय गाननाय जोमनायनि फारसे, दामनाय देनायनि फारसे, माबायदि हानजा मोसानाया माबायदि बेफोरखौ फोरोंनाय जादों। ओमफ्राय आरो गेवलां मोसानायनि सायाव, ओमफ्राय जावजा मोसानायनि सायाव जोबोद मोजाङै फोरोंदों। बैसागो बोथोराव गाननाय जोमनायनिफोर माबाफोर बेहाय समानथाय दङ नामा? औ, जोङो दख'ना गोमो गाननांगौ, ओमफ्राय रेगे रेगां लानांगौ, जानजि खानायाव आर'नाइ, खनानि सायाव खोमायाव गाननाय, ओमफ्राय आखाइयाव गाननाय, बेफोरबायदि बायदिसिना जिखिना लानानै मोसानांगौ बेखौ जों बे मावबादानि गेजेरजों सोलोंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। थारैनो जोबोद बाख्नायथावना, मानोना नैयाव जेसेबांखि बैसागो बोथोरनि जि मोसानाय बेहाय गाननाय जोमनायफ्राबो खोब समायना जागासिनो। दामनाय देनायफोर माखासे बेहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फैदों, दामनायखौ दामजु मा थायो बेफोरखौबो माखासेफोरा सोलोंदों। लोगोसे बैसागो मेथाइनि देंखोफ्रा माबायदि, बैसागो मेथाइया माखौ लानानै सरासनस्रायै बेहाय रोजाबनाय जायो, बे गासैबो बिथिंखौ नैबे जिहेतु सानबानि बे मावबादायाव बिथांमोनखौ फोरोंथाय होबाय। बे जोबोद बाख्नायथावना। जानो हागौ फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि बर'नि जि मोसानाय बे जायखौ जोङो माने सुबुं सोदोमस्रि बोहैदाहार लाबोफानाय बे बैसागो मेथाइफोराव जाहाथे ज' ओंखारबोनानै जोंनि बैसागोखौ बिश्व दरबाराव एबा मुलुगाव लांनो हायो, बेनि थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनदों। बे थारैनो बाख्नायथावना। लोगोसे आं सानैसो आरो दंबायो, आं बेहाय दा सासे बिनानावनिफ्राय मिथिनो नागिरदों दिनै बे आरो जेवजा जंखायलायनायखौ लानानै जायो। बैसागो बोथोर सफैनाय लोगो लोगो जिहेतु बोथोरफोराबो बा गोसोफोराबो खोब रंजाखाङो आरो बेनि थाखायनो हयथ' सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि गोसोनि हास्थायनायफोरखौ मोनफुंनो थाखाय दुखु दाहाफोरखौ फोरमायलायनो थाखाय बे बैसागो बोथोराव बयबो ज' ओंखारबोयो। दा बेखायनो दान्दिसे जोङो नैबे समाव केमेरामेनखौ दिन्थिनो खावलायदों। बैसागो
खावलायदों जाहाथे बयबो बोसोरनि आगुदान बा बोथोरनि रानि बैसागो बोथोरखौ बरायनायजों लोगोसे बयबो जाहाथे जोंनि जा माहारियारि फोरबो बर'फोरनि बेवहाय जाहाथे सेंग्राफोरा बयबो गावनि गान-जोम बर'नि गामसा आर'नाइ गाननानै जाहाथे बैसागोनि जा जों मोनसे नटेसननि गेजेरजों जों बैसागो फोसाबथाय जों खालामबाय दा बेबायदिनो जाहाथे बयबो मोसालायगोन बेखौ जोङो खावलायदों सेंग्रा सिख्लाफोरखौ जों खावलायदों जाहाथे बयबो बैसागो आन्था नङा जोंनि दोरोङारि दामजुमुफोरखौ दामनो सोलोंनायजों लोगोसे जोंनि दोरोङारि मोसानायफोरखौ जाहाथे बयबो सोलोङो बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय 1 एप्रिलनिफ्राय 5 एप्रिलसिम सानबानि हाबाफारि लानानै नै भेरगाव दख'रा एबसुनि बानजायनायाव मोनसे मावबादा जाखांलांबाय दा मावबादाखौ लोब्बा लाखिनानै दिनै गेवलां मेलखौ खुंनाय जादों बे गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' सुबुंफोरखौनो मोनसे रादाब हिसाबै होनो नागिरदों मानोना बर'फोरनि जि बैसागो मेथाइ खननाय बे बैसागो मेथाइ खननायानो गेजेनलांगासिनो दङ बे गेजेनलांनायखौ नोजोर होनानै जोङो भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बे मोनथामजों जथायै मोनसे मावबादा लानाय जादों बे मावबादा लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जाहाथे गेजेनलांनो नागिरनाय बे बर'नि बैसागो मेथाइफोरखौ जोङो मोनसे गोरोबहोनाय मोनसे फर्माव लाबोनाय आरो बेजों लोगोसे बैसागो मेथाइ खननायाव बर'नि दामजुमुफोरखौ गारनानै गुबुन दामजुमुखौ बाहायनायखौ होबथानाय आरो बेजों लोगोसे बे बैसागोआव खननाय मेथाइफोरनि जि बिथिं बे बिथिंफोरखौ बेयाव मोनसे फर्माव लाबोनाय बेनो थांखि थांनाय नैबे एप्रिलनि 1 अक्ट'निफ्राय दिनै 5 अक्ट'सिम भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव जा मावबादा खुंदों बे बैसागो मोसानाय देंखो दामनाय बिनि सायाव दा बिथांमोननि जि नाजानाय थारैनो जोबोद बाख्नायथाव जोबोद मोजां जादों आरो आथिखालाव बर'नि जा बैसागो मोसानाय मेथाइ बेफोरो एसे बोरैबा दोरोदलांनायखौ जोङो नुदों बेफोरखौ फेंनो थाखाय आरो एसे थि गरन्थआव फैनो थाखाय बिथांमोना जा हाबाफारि लादों जा नाजादों बे जोबोद बाख्नायथाव आरो आं फैनानै नुबाय जे थारैनो मोजां जादों बिथां